दाख्लै मोनाबिलि समाव आं मोनसे निउस नुगासिनो दं, भाइरेल निउस। गबिन्द बसुमतारीनि फाउन्डार NDB-X नि जोंबो दिनै धेमाजि डिस्ट्रिक्टनि मावथि, जोंबो ex-NDB नि जों दिनै बुंनो सानदों बेखौ जे दाख्लै जिथुनाखि गबिन्दआ मोननैसो खोथा निउसाव होनगासिनो दङ। दे NDB-फोरा गासिबो 4 लाख फैसानि थाखायसो धरना खालामगासिनो दं होननानै बुंदों। गबिन्दखौ होनबा आङो मोनसे खोथा बेखौसो बुंनो सानदों, गबिन्दआ होनबा बर' बिमानि थाखाय जेबोखौनो रोङा। आरो गबिन्दआ जोंखौ 4 लाखजों रुजुदों जेथिया, आं बैखौसो बुंनो सानदों। गबिन्दखौ आखाइ थुनानै बुंदों आङो, गबिन्दआ बर' बिमानि जेसेबां गाबदों बेखौबो मिथिया। आरो आं बेखौबो बुंनो सानदों, डाइरेक्टलि बुंनो सानदों जे दिनै गबिन्दआबो आं बोराइबा संसार जानो होननानैसो बै गादिखौ जेला मोनगोन अब्लासो आं ex-NDB-खौ गारगोन, ओमफ्राय आङो नङै खोथाखौ बुंनानै थागोन। आरे जिथुनाखि लिरनायाव दंमोन दिनै रन्जन दैमारिखौ आरो गासिबो समग्र NDB-खौनो दिनै सान्ति खालामनो होननानैथ' रेकर्डखौ खालामदोंमोन। मा दिनै संग्राम खालामबा मोनगोन, संग्राम खालामाबा मोना? बेफोर खोथा कुइसनाथ' जेबो फैया। माबा संग्राम, आरो दिनैसिम जुदि इतिहासनि लिरनाय मथे जुदि जेबोआनो जायाबा जोंथ' संग्रामखौ खालामखानांगोन। इतिहासनि लिरनायखौ नों जोंनो मा दिन देखायनो हाखो? नोंथ' जोंनो जेबो देखायनो हायाखै। नोंथ' बुंदों डाइरेक्टलि, जोंखौ बुंदों 4 लाखनि थाखायसो NDB-फोरा धरना खालामगासिनो दं। रन्जन दैमारिया दिनैसिम जेलाव इसिग्राब थानानै दङ। गावनि ex-NDB रन्जन दैमारि गावनि लोगोखौ नोङो दिनै बिदि ठाट्टा खालामदों हिसाबै रन्जन दैमारिखौ नों मानो गिदों? रन्जन दैमारिया जेलनिफ्राय जुदि गयोब्ला रन्जन दैमारिया बे सिटखौ लागोन नामा होननानै गिदों बायदि मोनदों आं। थ' नोंथ' बुंनो हायोमोन, सरकारजों नोंथ' रायज्लायनो हायोमोन। सुक्तियाव दंखायो हिसाबै जे बे सुक्तिनि NDB-फोरा गासिबो केसफोर गैयि, सब जेबो गैयि खालामनो गोनां जागोन। जोंनो मोनसे खोथाखौ डाइरेक्टलि नोङो होननांगोन। आङो बे खोथानि थाखाय बोरैबा आंनि खुगायाव थांफ्रांदों, बा नों मोनसे जोंखौ रिकुवेस्ट खालामनांगोन। बेखौ जुदि नों रिकुवेस्ट जुदि खालामाब्ला जोंबो खिन्थु जिरायनानै ओरैनो थानाय नङा। नोंथ' गासिखौबो होनो, सोरबा दाख्लै हिउएलबि जोनोम लादों। बे हिउएलबि जोनोम लानायालाय सानबैसे थानो संगठनाव थानो हानाय नङा, निस्सय थानो हाखानाय नङा। नोंनि बायदिजोंसो दिनै गोदान संगठन दानांगौ जागोन। नों बिदि खोथा उल्था होनोबा, नों जुदि मान सनमान जुदि मानसिखौ होआब्ला, नों रेसपेक्ट, सासे लिडारानो रेसपेक्ट होनो रोङाबा, जों बायदि सासे सदस्य मानसियालाय मा रेसपेक्ट होनो रोंनो? बेखौ नों साननानै नाय। नों बेखौ मोजाङै नोङो साननानै नाय आरो बेखौ नों मोजां बुं। जोंहा बारा खोथा होननांगौ जोंहा एक्सपिरियेन्स गैया। रायजो संसारा जोंनि खोथायाव बबेबाफोर गोरोन्थि भुल मोनोबा जोंखौ निमाहा होनानै बेखौ जोङो बयनिबो रायजोनिसिम आङो बेखौ निमाहा बिनाय थाबाय। किसुमान आंनि खोथाया बबेबा जालाङोबो जानो हागौ। बिनि थाखाय आं गासिबो रायजोफोरनाव बै खोथाखौ निमाहा बिग्रोनाय थाबाय। आं बेखौल' बुंनानै थायो जे गबिन्द सारा बे NDB गासिबो सेंग्राफोरनि थाखाय बे खोथाखौ इयो निमाहा बिनांगौ। आरो निमाहा बियाबा जों आरो बिनिख्रुइ बांसिन जोङो संग्राम खालामनोखौ जोङो नाजालांगोन। जों बेखौनो होननानै धेमाजि डिस्ट्रिक्टनि जानानै आं ex-NDB, आं एसनि, आं एडभाइसार। जोङो जोबोद दुखु मोनदों आरो सारनि जों बाथ्राखौ खोनानानै, सारथ' नङा, सासे बोराय मानसिसो इयो, खानाय मोननायसो इयो। जों बेखौ सार बुंनो गोसो गैया। देहाबो रबबाय, मोजांबो जानांगौ। जों बेफोरखौ मोजां बुङा इयो।
नाथाय जोंखौ बिदि 4 लाखनि थाखाय बिदि लालुस एबा थाथामारि नामोन आरो जों बेफोरखौ जोङो मोजां मोनाखै जोंखौ बेफोरबायदि बुंनाङा सासे बोराय मानसि खानाय मोननाया जों बेफोरखौ जोबोद दुखु मोनदों आङो डिपुटि सिफखौ मोनबाय र' आं देराबाय बिदिसो बिना जादों जेरैहाय हाइ स्कुलाव क्लास 9, 10 आव जेरैहाय आङो GS खौ मोनदो बिदिसो बिना जादों जों बिदिखौ मोजां मोनाखै आंजोंथ' बिदिखौ जोङो साबद्रायनाय मोनाखै जों जेसेबां जोङो धेमाजि डिस्ट्रिक्टनिखौ जेरैहाय जेसेबांखि XNDB दं लासिं खालामनायखौ जों मोजां मोनाखै जोंखौ निन्दासो खालामनाय बियो जादों जोङो बिदिखौ जों साबद्रायनाय मोनाखै जों जेसेबांखि जोङो XNDB दं जोङो जोबोद दुखु मोननाय फोरमायदों जाहाथे बेफोरबायदि बोराय मानसि देहा अबस्था गैया बिदि जोंखौ बुङामोन आरो आं बेनो फोजोबबाय हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ बन फायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टी गार्डेन वाक आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9104974956 एबा 9707614012 आरो 98648327334